सरकारा बेनि सायाव पलिसि लादों थांनाय बोथोरफोरावबो पलिसि लादों बिटिसि सरकाराबो दायो पलिसि लादों जों जायफोरा साकरि मोनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरखौ माबायदि संस्थापन खालामनानै सोलिनो हानायनि बेबस्था खालामनो हायो बेनि सायाव पलिसि दं स्टेट गभर्नमेन्टआबो पलिसि दं आरो बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि गेजेरजों जोङो बिखेखके उन्नयन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जे संस्थापन साख्रि मोननाया मोनलांगोन साख्रि मोनिफ्रा माबा मोनसे खालामनानै जानो हानायनि बेबस्था बे पलिसियाबो जोंनि सरकारनियाव दङ जेला जों बेफोरखौ मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन खालामगोन प्रथम जि बिधान सभा जागोन बेहाय लास्ट 26 तारिखै बिल हिसाबै उत्थापन जागोन आरो बे खालिनो हयथ' पास जानो हागौ बेनि सायाव जोङो निश्चय सावरायगोन जोंनि बिधायनि दल थागोन जोंनि गेजेराव जोङो गासै बिटिएफ दोलोनि 10 जन एमएलए प्रथम 21 खालाराव जोङो स्पिकार सायख'नायजों लोगोसे जोङो एमएलएफ्राबो सतबांसा लागोन गासै रायजोनि बिजाथि महरै बे खालिनो जोङो गासिबो ज' जानानै जोङो बिनि गोथौयै सावरायलायगोन आरो दोलो हिसाबैबो बेनि सायाव जोंनि स्थितिया स्पष्ट जागोन बेखाय इउसिसिनि सायाव जोंनि दोलोनिफ्रायबो दाबो स्थितिखौ प्रकाट खालामाखै निश्चय बेनि सायाव पर्यालोचना सोलिगासिनो दङ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा उइदाउट एफेक्टिं माने एसटिफोरा कोनो एफेक्ट जायालासिनो बेखौ एसटिफोरनि सायाव बियो बाहाल जानाय नङा बे बाथ्राखौ बिथाङा फोसावदों आरो गमायैनो आसलते बेखौ हयथ' उत्थापनल' जागोन हयथ' पासबो जानाय नङा बेखौ स्टाडि खालामगोन मानसिफ्रा बेनि सायाव जोंनि एमएलए बिथांमोनखौ सानसेनि गेजेराव पास खालामनो हानाया माने उसुबिदा जायो बेनि सायाव निश्चय गासैबो एमएलए बिथांमोना स्टाडि खालामनायनि प्रयोजन दं बेखायनो मा हाबसननानै थागोन बेहाय डिटेल्स जि खसरा बेखौ नुनायनि उनावसो जोङो जोंनि स्थितिखौबो खालामनो हागोन आरो बेनि सायाव जोङो जि रल लानांगौ निश्चय बिधायनि दल हिसाबै जोङो गासैबो सावरायलायनायनि गेजेराव जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावलांगोन फैबाय थानाय बेखौ पास खालामनायाव हयथ' जोङो सरकार पक्षआव थानानै हयथ' बियो बाध्यबो गोलैहैगोन आरो बेखायनो जों जाहाथे बबे लामाजों बेखौ समर्थन खालामोबा जोंहा मा लाब दं जोंहा मा लस दं बेखौ जोङो नायबिजिरनायनि उनावसो जोङो बेखौ स्पष्ट खालामनो हागोन जों मिजिं खालामदों जोंनो हयथ' सानै होगोन बा एजिपिनो सानै होनो हागौ गोबां बिथांमोनाबो देरहाबोदों दा जोंनि स्पष्ट जोङो मन्थ्रिजों खोथा गैया जोङो जोंनि ओनसोलखौ जौगानाय बेखौनो गाहाय थांखि हिसाबै लानानै जोंनि दोलोनिबो गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावगासिनो मन्थ्रिजों जोंहा माने जेबो गैया जाय बिथांमोना सरकाराव थानाय हिसाबै एनडिएनि मोनसे दोलो हिसाबै सरकारनिफ्राय बा जोंनि बिधायनि दलनि नेता दानि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया जि सिन्था सरसाजों बिथाङा जोंनो गथाय बेनि सायाव जोङो बिसेस भाबे दोलोनिफ्रायबो डिमान्ड खालामाखै जोंनि डिमान्डआ जाहाथे जोंनि ओनसोला जाहाथे जौगानायनि बेलायाव एसेबो माने खम जानो मोननाय नङा जोंनि गोबां माने फसंथानफोरनि प्रयोजन आरो बिदिनो जोङो सुक्तिबो गोबां खालामबाय बे सुक्तिफोरावबो गोबां फसंथानफोर फसंनायनि जोंनो सुक्ति होदोंमोन दा बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्रा दं आरो बेफोरबादि अनुष्ठानफोरखौ जोङो गमायैनो गायसनना लानो हायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां दा बेखौनो गुरुत्व होनानै जोंनि मुरब्बी जोंनि गाहाय हाग्रामा महिलारिया बांसिनै बे बाथ्राजों जर होदों आरो गमायैनो नंगौ जोङो जोंनि सायाव आस्था लाखिदों पाब्लिकआ जोंनि बिसेस भाबे
जोंनि ओनसोलफोरा मोजां रोखोमै जौगानांगौ। गुबुन गुबुन जिल्ला बादि जोंनि जिल्लाफोराबो जाहाथे गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोरा जोंनियावबो जानांगौ। गोबां जिल्लाफोराव बिदिनो मेडिकेल कलेजफोर जाबाय, इन्जिनियार कलेजफोर जाबाय आरो गोबां शिक्षानि सायाव मोजां मोजां अनुस्थानफोरा गुबुन जिल्लाफोराव जेरैबायदि जादों जाहाथे जोंनि मोनबा जिल्लायावबो बिदि खालामनो हायो बेखौ जर होनानै दायो खामानि मावनो थाखाय आवगायदों। नोंथाङा उदागासिनो खनथाम एमएलए जाबाय। दा बे खनथाम एमएलए जानायाव बे बाराव नोंथाङा बियाबनि थाखाय एबा जोंनि हालामनि थाखाय मा गोदान बिथांखि लागोन? बिथांखिया गुबैयै जोंहा जौगाथायानो बांसिनहै जोंनि जनसाधारन जोंनि पाब्लिकआ बेखौनो बांसिन जर होनानै जोंनि सायाव आस्था लाखिनानै जोंखौ देरहाहोदों आरो बेखौनो गुबै हाथियार हिसाबै लानानै मावलांनो थाखाय निश्चय नाजागोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि सेंग्रा सिख्लानि जि आनएमप्लयड प्रब्लेम बे आनएमप्लयड प्रब्लेमखौ बोरै समाधान खालामनो हागोन बिनि सायाव बांसिन नोजोर होनानै जों खामानि मावनांगोन आरो बेखौ आं हारसिं नाजानायनि गेजेरजोंबो जाया। सरकारा बेनि सायाव पलिसि लादों, थांनाय बोथोरफोरावबो पलिसि लादों, बिटिसि सरकाराबो दायो पलिसि लादों। जों जायफोरा साख्रि मोनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरखौ माबायदि संस्थापन खालामनानै सोलिनो हानायनि बेबस्था खालामनो हायो बेनि सायाव पलिसि दं। स्टेट गभर्नमेन्टआबो पलिसि दं आरो बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि गेजेरजों जोङो बिखेखके उन्नयन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जि संस्थापन साख्रि मोननाया मोनलांगोन, साख्रि मोनिफ्रा माबा मोनसे खालामनानै जानो हानायनि बेबस्था बे पलिसियाबो जोंनि सरकारनियाव दङ जेला जों बेफोरखौ मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन खालामगोन। आरो बेनि अनगायैबो निस्सय जिहेतु आङो साब डिभिजनेल हेडक्वार्टारनि जोंनि भेलगाव साब डिभिजन हेडक्वार्टार समस्तिनि बिजाथि जाबाय, बे हिसाबै साब डिभिजनखौ पूर्णांग रूप होनायनि बाथ्रा दं। दिनैनि साब डिभिजन जादोंब्ला बे जुडिसियेल गैया, ट्रेजारिया खुनु मथे जाबाय। बेनि अनगायैबो माने रेजिस्ट्रेसन बेबो गैया, बेनि अनगायै इलेक्सन ब्रान्च गैया। दा बेफोरखौ माने दाफुंनायनि बाथ्रा दं। बेफोरखौ लानानैनो निस्सय बे साब डिभिजनाव पूर्णांग जाहाथे खालामनो हायो बेनि सायाव जोङो निस्सय नाजागोन। आं बिसेस भाबै विधान सभानि गेजेराव गाहाय रल लानानै जाहाथे सरकारनिफ्राय बेफोरखौ आदाय खालामनानै जोङो पूर्णांग मोनसे साब डिभिजन हिसाबै बानायनो हायो बेनि सायाव जोङो जर होगोन। निश्चय गोबां समस्याखौ नुजादों। जोंनि बिसेसकै गिदिर गिदिर माने दैमाफोर दं, बेफोराय गोबाङावनो माने जुगाजुग बिच्छिन्न जानानै थायो। दैज्लां बोथोर फैब्लाथाय दैया बांनायनि गेजेरजों दलं सलं गैया, लामाफोराबो गैया। बिसेस बे साहा समस्तिनि साहा बागै बे समस्याया रायजोनि गेजेराव गोबाङै नुसारदों आरो निस्सय जुगाजुग बेबस्थाखौबो थिग खालामनायनि सायाव खोब जर होनानै खामानि मावगोन। बिखेखके दलं आरो लामानि सायाव जोङो गोबां गुरुत्व होदों। जुगाजुगफोरा जालायनो जोंनि फरायसाफोरा जाहाथे खोब इजिलि जोंनि शिक्षा अनुष्ठानफोराव फैनानै जाहाथे फरायनो हानायनि बेबस्था। बे लामायानो गैयाब्ला दैज्लां बोथोराव ओरैबायदि जायो, बे दलं गैयिनि थाखायनो दै बारा जानानै बेखौ बारनो हाया। दा बबेयावबा दैखौ बारनानै स्कुलाव फरायहैनांगौबा बे समाव फ्राय बन्द जानानै थायो। दा बेफोर समस्याया नुजादों थांनाय बोथोरफ्राव आरो निस्सय बेफोरखौ मावफुंनो हागोन आंहा मिजिं दं। गोबां बेफोर बेबस्था गोबाङानो अबसे थांनाय बोथोराव सेंसन जानानै जायो एक्जिकिउट जायाखै, बेफोरखौ एक्जिकिउट खालामनो थाखाय आं नाजालांबाय थागोन। जोबनायावहाय नोंथाङा सासे बर' सोद्रोमा जानायखाय मोनसे सोंलु थिखांनो नागिरदों, बे जाबाय बर'नि गेजेरावहाय सानफा एफा बर' फरायसालिफोरा थैलांनो हमदों। दा बेखौ फोथांनाय एबा बर' बिजोंखौ फोथांनायावहाय नोंथाङा जोंनि बे आसाम आयेन आफादावहाय माबाफोर सावरायनो थाखाय बिथांखि लादों नामा? समस्याया बेजोंनो समाधान जाया। समस्याया जादों बिसेसकि एनभाइरनमेन्ट। जोंनि गेजेराव माने बिदिनो समाजाव ओरैबायदि मोनसे परिबेस फैबाय, जों
फिसा न'खर दानानै सोलिलांनायनि गोबां माने रांखान्थि खामायनायनि बेलायावबो असुबिदा थानायनि जुनै माने गोदो जेरैबादिमोन न'खरसेयावनो जायफोरा गार्जेनमोन बिथांमोननि जोंनि बिमा बिफायानो जेनेबा 10 जन 12 जन गाहाम गथ' खांनानै संसारा जाबोदोंमोन। दा खिन्थु बिदि अबस्थायाव नुवाखै। दा एनरलमेन्ट खम जानायनि थाखायनो बे समस्याया जोंनि गेजेराव नुजाथिदों। आरो निस्सय जोङो बिटिसि हालाम हिसाबै जोङो बिनि सायाव बिटिसि सरकारनिफ्रायबो जथेस्थ'खिनि बेबस्था लागासिनो दङ। जायफोर स्कुल जोङो गायसनदोंमोन उल्थायै बेफोरखौ सरकारि खालामनायनि बेबस्थाखौ दा बेबस्था लानो थाखाय आवगायगासिनो दङ। आरो थैलांनायनि बेलायाव स्टुडेन्टनि अभाबनि थाखायनो थैदों। आरो बिनि सायाव जायफोरा एनरलमेन्ट थानानैबो जुदि बेखौ बोखारनानै होदोंब्ला बा बबेयाव सरजाबनानै होदोंब्ला बिनि सायाव निस्सय जोङो बिधान सभानि गेजेरजों जोङो सरकारखौ नोजोरबो होगोन। आरो बिनि सायाव जाहाथे सरकारा कुनु बेलेग गाज्रि बेबस्था लाया बेखौ नोजोर बोनानै जोङो निस्सय बिधान सभा आरो सरकारजों रायलायनायनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनो थाखायबो नाजागोन।